बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमनाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दायो जोङो बे चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो अल निचिमा एक्स एनडिबि अइलफोरनि जानानै मिथिहोनो सानोदि जे जोंनि फैबाय थानाय 33 नं सिडली उफ्रा बिसायख'थियावहाय जोंनि बे इउपिपिएल सरकार अर्थात प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौनो जोङो 100% सापर्ट खालामबाय होननानै जोङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जायो। मानो होनोब्ला जाय सरकाराव थादों, जाय सरकाराव थानाय, जाय सोलिगासिनो बे सरकारासो जोंनि थांनानै थानाय राहा एबा इयुननि माखासे जोंनि थांखि बिथांखिखौ मावफुंगोन होननानै जों नुहुरदों। जाय सरकाराव गैया बे बिथांमोना मालाबाबो जोंनि नांगौ न'खर संसार जानाय बा जोंनि थांनानै थानाय राहा लामा बेफोरखौ बिथांमोना मालाबाबो मावफुंना होनो हानायखौ जों नुहुराखै। आरो बै समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखादों दे जों खालामनाय बिटिआर सुक्ति बे इमप्लिमेन्टेसन जे जानांगौमोन बे इमप्लिमेन्टेसनखौ बिथाङा मालाबाबो गाव सरकाराव फैयोब्ला खालामा होननानै बिथाङा गावनि स्वयं खुगाजोंनो बुंनानै लाखानाय दंमोन। दा बेनिखायनो आरो जाय बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसनखौ मावफुङा होननानै बुंनानै लादों बै बिथांमोननि सरकारजोंहाय जों बोरै थानो। जोंना जेरै इमप्लिमेन्टेसन मावनांगौनि खामानि रिहेबिलिटेसननि मोननांगौ, मुंख्लं न'खरनि एक्सग्रेसिया मोननांगौ, गफुरथिंजाय हा बारायनांगौनि सिमा बारायनांगौनि खोथा दङ, फारसेथिं केस उद्रयनि खोथा दङ। दिनै बैफोर खामानिया बिथांमोना सरकार इमप्लिमेन्टेसन खालामाबा बोरै जाफुंगोन। दा बेनिखायनो जोङो अल निचिमा एक्स एनडिबि अइलफोरनि जानानै बेखौनो डिक्लेयार होयो जे जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव 100% निर्मल सार एबा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो जोङो मदद खालामबाय होननानै बे चेनेलनि गेजेरजों मिथिहरनाय जायो। गिबिसिनथाराव बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमनाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दायो जोङो बे चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो अल निचिमा एक्स एनडिबि अइलफोरनि जानानै मिथिहोनो सानोदि जे जोंनि फैबाय थानाय 33 नं सिडली उफ्रा बिसायख'थियावहाय जोंनि बे इउपिपिएल सरकार अर्थात प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौनो जोङो 100% सापर्ट खालामबाय होननानै जोङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जायो। मानो होनोब्ला जाय सरकाराव थादों, जाय सरकाराव थानाय, जाय सोलिगासिनो बे सरकारासो जोंनि थांनानै थानाय राहा एबा इयुननि माखासे जोंनि थांखि बिथांखिखौ मावफुंगोन होननानै जों नुहुरदों। जाय सरकाराव गैया बे बिथांमोना मालाबाबो जोंनि नांगौ न'खर संसार जानाय बा जोंनि थांनानै थानाय राहा लामा बेफोरखौ बिथांमोना मालाबाबो मावफुंना होनो हानायखौ जों नुहुराखै। आरो बै समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखादों दे जों खालामनाय बिटिआर सुक्ति बे इमप्लिमेन्टेसन जे जानांगौमोन बे इमप्लिमेन्टेसनखौ बिथाङा मालाबाबो मावफुङा होननानै बिथाङा गावनि स्वयं खुगाजोंनो बुंनानै लाखानाय दंमोन। दा बेनिखायनो आरो जाय बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसनखौ मावफुङा होननानै बुंनानै लादों बै बिथांमोननि सरकारजोंहाय जों बोरै थानो। जोंना जेरै इमप्लिमेन्टेसन मावनांगौनि खामानि रिहेबिलिटेसननि मोननांगौ, मुंख्लं न'खरनि एक्सग्रेसिया मोननांगौ, गफुरथिंजाय हा बारायनांगौनि सिमा बारायनांगौनि खोथा दङ, फारसेथिं केस उद्रयनि खोथा दङ। दिनै बैफोर खामानिया बिथांमोना सरकार इमप्लिमेन्टेसन खालामाबा बोरै जाफुंगोन। दा बेनिखायनो जोङो अल निचिमा एक्स एनडिबि अइलफोरनि जानानै बेखौनो डिक्लेयार होयो जे जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव 100% निर्मल सार एबा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो जोङो मदद खालामबाय होननानै बे चेनेलनि गेजेरजों मिथिहरनाय जायो। गिबिसिनथाराव बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमनाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दायो जोङो बे चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो अल निचिमा एक्स एनडिबि अइलफोरनि जानानै मिथिहोनो सानोदि जे जोंनि फैबाय थानाय 33 नं सिडली उफ्रा बिसायख'थियावहाय जोंनि बे इउपिपिएल सरकार अर्थात प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौनो जोङो 100% सापर्ट खालामबाय होननानै जोङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जायो। मानो होनोब्ला जाय सरकाराव थादों, जाय सरकाराव थानाय, जाय सोलिगासिनो बे सरकारासो जोंनि थांनानै थानाय राहा एबा इयुननि माखासे जोंनि थांखि बिथांखिखौ मावफुंगोन होननानै जों नुहुरदों। जाय सरकाराव गैया बे बिथांमोना मालाबाबो जोंनि नांगौ न'खर संसार जानाय बा जोंनि थांनानै थानाय राहा लामा बेफोरखौ बिथांमोना मालाबाबो मावफुंना होनो हानायखौ जों नुहुराखै।
आरो बै समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखादों दे जों खालामनाय बिटिआर सुक्ति बे इमप्लिमेन्टेसन जि जानांगौमोन बे इमप्लिमेन्टेसनखौ बिथाङा मालाबाबो गाव सरकाराव फैयोब्ला खालामा होननानै बिथाङा गावनि स्वयं खुगाजोंनो बुंनानै लाखानाय दंमोन। दा बेनिखायनो आरो जाय बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसनखौ मावफुङा होननानै बुंनानै लादों बै बिथांमोननि सरकारजोंहाय जों बोरै थानो? जोंना जेरै इमप्लिमेन्टेसन मावनांगौनि खामानि रिहेबिलिटेसननि मोननांगौ, मुंख्लं न'खरनि एक्स ग्रेसिया मोननांगौ, गफुरथिंजाय हा बारायनांगौनि सिमा बारायनांगौनि खोथा दङ, फारसेथिं केस उद्रैनि खोथा दङ। दिनै बैफोर खामानिया बिथांमोना सरकार इमप्लिमेन्टेसन खालामाबा बोरै जाफुंगोन? दा बेनिखायनो जोङो अल निचिमा एक्स एनडिएफबि वेलफेयारनि जानानै बेखौनो डिक्लेयार होयो जे जोङो फैबाय थानाय बैसागुथियाव 100% निर्मल सार एबा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो जोङो मदद खालामबाय होननानै बे चेनेलनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायो।